Hello everyone, welcome to my YouTube channel. Asa खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं. दायो जोङो नै गुवाहाटियाव थांगासिनो लोगोफोर, नानिखौ दोनलांनो. ओमफ्राय दा नानिया जोंखौ गुवाहाटियाव बेरायनो लांग्रोनो नागिरदों. दिपर बिल ना मा होनो बेयावहाय थांनोसै. जों माबायदि दिपर बिल आंबो नुफेराखै, एबारसो फार्स्ट नुसिगोन. गोलोमजोब्बाय नों थगायदों नोंसिना दायो जोङो दिपर बिलाव मोनफैबाय लोगोफोर नै. वाव बेयाव गाखोनो थो गाखोनानै फट' लाहैनांसिगोन. आयु गाखोलाबायखो र' थाबाय आथिं दाबो गोलोमखाया आंना. र' बाबाया गाहायावसो दं माथो. बाबाया गाहायावसो. र' दसे मेंगाखारनो. गाहायाव नै ग्रं ग्रं नावना हाथाराहाय सयथिबो. दे हारसिंला दे. जोंखौ माबायदि नुदोंथाय नायनो लुगैलायबावबाय आङो. नाय गाहायनिफ्राय आयु आथिङानो. belum kayak udah mulai. Kayak mulai nanti kan. Terus. Ada macam yang mulai yang hari mbak. Kalau orang yang. Ayo बेसेबां गोजौ गाखोदों. खागोन बेयाव गोजौ गाखोदों जोङो. आयौ आयौ. दै गोजानै ओरैजाय थिं हाजो ओरै दै गोजानै. Ada फानाखैबो नामा? फुल गायग्रानो. हो? बेयाव गायगोन आरो फुलखौ ने? Dayo नानीनि रुम मोनफैबाय नै. नानीखौ दोनहैसिगोन.
सामब्रामा ओइलाय दायो जोङो नानिखौ रुमाव दोनबोबाय ओमफ्राय जों दा थांफिनगासिनो लोगोफोर बे आसार खोमा ओंख्रि मार बुरजा होखादों जाग्राया समायथारदों दायो जोङो नलबारिनि बिशालाव हाबफैबाय दसे हाबलांसै लोगोफोर बिदिनो माबा माबि लांफानोसै एसे मा मोनो नायसै बिशालाव लोगोफोर आंजों लोगोसे नायलांदों बिशालाव मा दं लोगोफोर नै नलबारिनि बिशाल दे बे लोगोफोर